हेलो लोगोफोर आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय लोगोफोर जायनाव गुगोल एडसेन्स दङ आरो जाय बिथांमोना गुगोल एडसेन्सनिफ्राय गुगोलनिफ्राय जाय आर्निं खालामगासिनो बिथांमोनाव माने बारे बारे माने प्रत्येक मासावनो 25 नि सिगां 22 23 आव बेफोरबायदि मेसेज फैयो डियार एसबिआई कास्टमार दिस इज एन एडभान्स इंटिमेशन अफ एन इनवार्ड रिमिटेन्स अफ USD नोंथाङा बेसेबां माने गुगोल एडसेन्सनिफ्राय बेसेबां नोंथाङा रां मोनो बेसेबां डलार्स फैयो बेखौ बेयाव देखायो ओमफ्राय भेलु डेट इसिबां माने 22/04/22 होमबा साननानै नाय नोंथांमोना माने पेमेन्टआ एकाउन्टआव हाबनायनि सिगां इमेलबो फैखायो नोंथांनाव 5 बिजनेस डे होननानै इमेलखौबो आं देखायनो हागौ बाट देखायलायनाङा बेखौ नोंथांनाव फैखायो इमेला माने नोंथांनि इसिंनि गुगोलनिफ्राय पेमेन्ट मोननो गोनांखौ जोङो नोंथांनाव हरबाय ओमफ्राय नोंनि बेंक एकाउन्टआव हाबनो थाखाय सानबासो टाइम लागोन होननानै बुङो माने बेफोरबायदि ओमफ्राय नैबे मेसेजखौ नुनानै गोबाङानो जोबोद कनफिउज आरो जोबोद गिनाय मोनो बेफोरबायदि मेसेज फैयोब्ला पेमेन्टआ अबावबा नांथानानै थागोन नामा फैनाय नङा नामा बेफोरबायदि आं बिनि सोमोन्दै आङो मोनसे बा मोननै भिडिअ सिगांबो बानायखांबाय बाट बेफोरबायदि मेसेज फैदोंब्ला नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा जेबो सिन्था खालामनाङा 25 तारिखआव 25 नि सिगां जानो हागौ गाबोनबो हाबनो हागौ बाट बे मेसेजनि थाखाय बेयो नोंथांखौ जास्ट ओरैनो एवारनेस मोनसे माने जेनेबा माबा मोनसे फर्म थांनानै बेंकआव नोंनि माने ब्रान्चआव थांनानै फर्म फिलआप खालामहैनांगौ मानांगौ बेफोरबायदि जेबो खालामनो गोनां गैया नोंथांनाव पेमेन्टआ अलरेडि हाबफैखाबाय होननानै जों साननानै ला 25 आव हाबगोन या फिर 25 नि उनावबो हाबनो हागौ 26 आव हाबनो हागौ बाट 26 नि बांसिनानो 27 सिम थायो बिनि सिगां बिनि आरो माबासिम लेट जाबाथाय लेटथ' जानो गोनां गैया माने 25 आव हाबखागोनखि आरो माने आं एक्सपिरियेन्स मोननाय सिगांनो माने आंबो मोनसे समाव बिदि सानदोंमोन जे आंनाबो बेफोरबायदि मेसेज फैबाय थायो नालाय मासे मास ओमफ्राय एबारबा मोननाय नङा नामा एबारबा हाबनाय नङा नामा बेफोरबायदि सानो बाट बेफोरबायदि जेबो टेनसन लानाङा नोंथाङा 24 आवबो हाबनो हागौ 25 आव माने हाबखागोन आरो ट्रास्ट मी दे ओमफ्राय आरो मोनसे आपडेट फैबावदों आपडेटआ जाहैबाय आं नोंथांखौ गुगोल एडसेन्सआव थांनानै खिन्थाहैनो आङो बेखौ बेक खालामनोसै बेक खालामनानै आङो गुगोल एडसेन्सआव आं अपेन खालामबाय ओके एडसेन्सआ अपेन खालामनाय लोगो लोगो जाय बिथांमोना गुगोल एडसेन्सनिफ्राय जायना मनेटाइजेसन अन जादों जायना ब्लग चेनेल दङ जायनाव ब्लग दङ गुगोल एडभार्ट्सनि थ्रुआव जाय माने रां खामायदों अनलाइननिफ्राय अब्ला बेफोरनाव माने गुगोल एडसेन्सआव माने नोंथाङा दा मनेटाइजेसन अन जायाखैब्लाबो उनाव जागोन नालाय जानायनि उनाव बे गुगोल एडसेन्सआ नोंथाङा बेयाव नोंथांनि इसिबां रेभिनिउ मोनो इसिबां माबायो सिटिआर टिटिआर गासिबो बेयाव चेक खालामजोबनो हायो आरोखि बाट दा मैयासो माने बेफोरबायदि श' जादों आंनाव नङाबा आङो बे मासाव आं बेसेबां डलार आर्निं खालामदों थांनाय मासाव बेसेबां डलार आर्निं खालामदोंमोन बेफोरखौ प्रुफ नायनो थाखाय बा आंनि बेंक एकाउन्टआ माबोरै दं माबोरै गैया आंनि गासैबो माबा डिटेल्सखौ बे गुगोल एडसेन्स माने इउटिउबासै मनेटाइजेसन जानायनि उनाव नोंथाङा नैबेखौ गुगोल एडसेन्सखौ नोंथाङा बाहायथारनांगोन मानो होनबा मनेटाइजेसन जानायनि उनाव नोंथाङा गुगोल एडसेन्स खौ एप्लाइ खालामाब्ला नोंथांनाव फिन फैयाब्ला अब्ला नोंथाङा रांखौ बोरै मोनगोन इउटिउबावथ' नोंथाङा अनलि नोङो भिडिअ'ल'सो आपल'ड खालामगोन बा भिउसल'सो मोनगोन साबसक्राइबारल'सो मोनगोन जुदि नोंथाङा रां लानो लुगैदों अब्ला नैबे गुगोल एडसेन्सखौ नोंथाङा नांथारगौ आरोखि अके बिनि सोमोन्दै आं डिटेल्सै आं मोजाङै खिन्थागोन गुगोल एडसेन्सजों इउटिउबजों मा सोमोन्दो दङ अके आं दा जाय बिथांमोना मनेटाइजेसन अन जादों आरो जाय बिथांमोना इउटिउबनिफ्राय रां खामायगासिनो बिथांमोनाव बेफोरबायदि आपडेट मोनसे फैदों जानो हागौ माने गुगोल एडसेन्सखौ अपेन खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि सिगां श' जायोमोन दा बेफोरबायदि श' जाला दा बेफोरबायदि जानानै दङ जुदि नोंथांनावबो बेफोरबायदि जादोंब्ला नोंथाङा मा खालामनांगोन नोंथाङा साननो हागौ जे आंनि गुगोल एडसेन्सआ ब्लक जाबाय नामा बा आं पेमेन्ट मोनला नामा बेफोरबायदिबो जानो हागौ माने इउटिउबावबो वाइटि स्टुडिअ'आवबो गुगोल एडसेन्सआवबो गोदान माबा माबि आपडेट फैबाय थायो माने ओंखायनो बे आपडेट फैग्रोमोना आं नोंथांमोननो खिन्थानो खौ आङो सानो बिनि थाखायनो आं मोनसे गुगोल एडसेन्स खौ आङो सासे आंनि माने साबसक्राइबारा
ट्रास्ट खालामनानै गावनि गुगोल एडसेन्स इमेल आइडि आरो माबाखौ हरनानै आंनो नायहोदों माने बे गिनाय फैदों जे मा जाखो होननानै हेक जाबाय नामा होननानै अके हेक जायाखै बे नर्मेल सिम्पलि अके आंनावबो बेफोरबायदि जाखांबाय बाट आं नोंसोरनो दा खिन्थानो सानबाय जे बेफोरबायदि जायोब्ला माबाफोर प्रब्लेम जादों नामा होननानै दा नोंथांनाव बेफोरबायदि जादोंब्ला जेबो प्रब्लेम गैया नोंथाङा बेखौ रिड खालामनो हायो फरायनो हायो स्क्रल आप खालामनानै बेफोर गासैखौबो फरायजोबनाय बेफोरबायदि फैयोब्ला बिनि उनाव नोंथाङा नैबेयाव येस आई हेव रिड एन्ड एक्सेप्ट द एग्रिमेन्ट फरायनायाथ' फरायखायाखै आङो बेयाव फार्स्टआव माने डिआर पाब्लिशार दङ ओमफ्राय बेफोरखौलाय आरो मा फरायबावनो जे एकदम स्क्रल आप खालामनानै आं बेयाव येस आई हेव रिड एन्ड एक्सेप्ट द एग्रिमेन्ट जेनेबा फरायदोंसै आरो खिन्थु फरायाखै आं बेफोरबायदि खालामनानै नोंथाङाबो फरायनोबा फरायनो हायो ओमफ्राय बेयो येस आई हेव रिड एन्ड एक्सेप्ट द एग्रिमेन्टआव टिक मार्क होनानै ओमफ्राय कन्टिनिउ टु एडसेन्स अके बे कन्टिनिउ टु एडसेन्सआव क्लिक खालामनांगौ बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि सिगांनि बायदि एडसेन्सआ फैफिनबाय आरो बेफोरबायदि आपडेट मोनबाय थानो थाखाय बा टिप्स एन्ड ट्रिक्स भिडिअ मोननो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौबो अन खालामनानै ला जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथाङा नुबाय थानो मोनो जल्दि अके बेफोरबायदि नै फैबाय सिगांनि बायदि फैफिनबाय अके भिडिअआ बेखिनियावनो बे आपडेटखौ होनो थाखायनो आं दिनै भिडिअ बानायदों आरो फैबाय थागोन गोदान आपडेटनि सोमोन्दै बा गोदान भिडिअ मोनफैबाय थागोन अके लोगोफोर आरो नोंथाङा मानि सोमोन्दै भिडिअ बानायजानो लुगैदों नोंथाङा कमेन्ट खालामनानै खिन्थाहर आं बिनि सोमोन्दै आं भिडिअ बानायगोन भिडिअ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार